खुलुमबाय लोगोफोर, फंबाय बिनानावमोन आरो आब' आदामोन। आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आङो खमला बिगुर होनानै लाल साहा बानायनो नागिरदों। स' माबायदि बानाय नायलांदों। भेरि सिम्पोल, एकदम पियर लकेल फुदुंनाय लाल साहा बानायगोन आङो खमला बिगुर होनानै। आसा खालामो नोंथांमोनहा न'आवनो मोजाङैनो दङ, बाहेरायाव बारा दा ओंखार बेखौथ' बुंनांला, बयबो बुंखाबाय आंलाय सोरने। थेवबो बुंबाय आङो, बुंनो लुबैनानै गाज्रि दामोनसै। स' नायलांदों आरोना। मोजांसै जिरायनानै खाब्रै जिरायनानै संबाय थानांगौ, रेडि लाबोजोबनानै आरोना। स' दा मोजाङै प्रिपेयार खालामनाय गैया नालाय अदाब बेखायनो आरोना। स' आं साबसिनसै नायलांगोन नोंथांमोनहा। अनिथा एसे गुसु दै लानानै दैखौ फुदुंनानै लोंबाय थाबा मोजां जायो। सब माने दैनि बिजानुआ थैयो, एन्ड देन गगा मोननो बारा हाया, कफ जाया। दानिया आङो साहा फुदुंबाय, फैदो सिनिसै सापातजों। माय गड, माथो जाखो बेयो? माय गड, बार फैदों, बार खिरखिखौ एसे बन्द' खालामनोसै। सिनिखौ सानै मानसिनोथ' आरायनोसै। सापाति संख्रि एसे होनोसै। खमला बिजौखौ गोथाव दङ। बेनिफ्राय तेजपातखौ सावनोसै। एसे गोदौबाय थाथोंसै, साया गोदौबाय थाथोंसै। बिस्कुटखौ दोनथ'बाय, लास्टआव कुकिस बांद्राय जानाङालै, बांद्राय जाबाथाय मथि जायो। साया गोदौगासिनो, बेखौ लुनोसै एबार। बेखौ दोनखाबाय, साया जाबाय, गोदौखांबाय, गेसखौ फुबाय। सिन्था जादों खाजानानै। बाबु पल्टु, हेल'। जोंहानि गेन्द्रि खाजादों गेन्द्रि, ओंखारबाथाय गोसोखांबाय मायो गेन्द्रि। टं टं गेन्द्रि, चु नोंसो सोंसाबबाय थादों गेन्द्रि, बाय बाय गेन्द्रि। जोंहानि बारि बैथिंजायहाय दुब्लि दं। जोंहानि बारिनि एम्बु बंग्ला, जोंहा जाबाय थानाय न'आ थिं बांग्ला, जोंहा जाबाय थानाय न'आ थिं बांग्ला। बैथिंजाय नुदों नामा नोंसोरबा? बैथिंजायहाय मन्दिर, ओम बोला ब्रह्मा ज्योतिषरूपाय नमः। साना हाबाय अर'से। नुबाय माबाय साहा फुदुंखौ, साहाखौ माने कमप्लिट जाबाय। आं नोंथांमोननो देखायबाय, माबायदि मोनखो नोंथांमोनहा फोरमायहरदो। जाब्बा जुब्बा थाथाराहाय आंहा, जाय ब्रें ब्रें जुइ ब्रें ब्रें। स' जा जानो लुबैदोंमोन आं चिकेन चावमिन, नाथाय चाइनायावनो जाजेनदों बे भाइरासआ। स' माबोरै मोनजाबावनो, चावमिनाथ' बिसोरनिनो बानायनाय। हाउ केन ओंखामखौनो जानोसै जोंनि। गेन्द्रि चुचु स'
माबायदि मोनखो नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामहर ओमफ्राय साबस्क्राइब खालामोब्ला मोजां मोनबा साबस्क्राइब खालाम गोदान कन्टेन्ट लानानै नोंथांमोननो देखायगोन जोबथा लकेल भिडिअ बानायसोदों आं दा बेनो जोंहा थानाय न'आ थिं बांग्लायानो गुवारथारहाय बारिया बाय बाय